बे खेबा BPF नि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराल' नङा BPF नि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो प्रमद बर'जों UPPL दोलोआव आखाइ हमफैसिगोन। हाग्रामाया गावनो जोंनि UPPL दोलोआव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजों मार्चाप जानो थांगासिनो दङ। बे बाथ्राखौ बुंदों BTR नि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बे बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो नैबे सोंथिया सिगाङावनो सिखांदों। थारैनो गासै बर' रायजो राजाफोरनि लुबैनाय हास्थायनाया बावैनो जाफुंसारनो थांसिगोन नामा? बर'फोरा बावैनो खौसे जानायनि लामायाव नामा? राजखान्थियारि बिथिङाव बुखाव जानाय बर' हारिया जानो हागौ दिनैनि समाव खौसे जानायनि लामायाव। MP इलेक्सन थामहिनबा लकसभा बिसायख'थिनि उननिफ्रायनो BPF नि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो प्रमद बर'जों UPPL आव आखाइ हमफैसिगोन होननानै फोरमायदों EM रनजित बसुमतारीया। लकसभा बिसायख'थिनि सिगांनो दिनै BTR हालामाव राजखान्थियारि दोलोफोरनि सांग्रांथियारि हाबाफारिया सोलिगासिनो। राजखान्थियारि दोलोनि सांग्रांथियारि हाबाफारिनि गेजेरजोंनो मोनसेनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव दैदेनगिरि आरो मावथिफोरा बारस्लायनायखौबो नैबे समाव रोखा रोखायै नुनो मोनगासिनो। बेबादिनो दिनै फिन खेबसेबाव चिरांनि निसिमा बियाबाव दिनै खमैबो 2000सो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैदों। 2000सो मावथिफोरनि मादावनो BPF दोलोनिफ्राय मेक्सिमाम मावथि आरो दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव हाबफैनायखौ फोरमायदों। बे गिदिरथार हाबाफारियावनो MP इलेक्सननि उनाव BPF नि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि अनगायैबो हाग्रामाजों लोगोसे गासै हाग्रामा पार्टिया BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों आखाइ हमफैसिगोन होननानै बुंदों EM रनजित बसुमतारीया। थारैनो EM रनजित बसुमतारीया मा बुंमारदों बे समाव आबुङै खोनासं। निसिमा बियाबनि दिनै मास गेदारिं आरो गानजानि प्रग्रामाव 15,000 मानसि दिनै गेदारिं जादों आरो बेवहाय 2000 मानसिया BPF निफ्राय दिनै जोंनि UPPL दोलोआव जयनिं जागोन दा रेडि जानानै दंखायो। गतिके खोब गोजोननाय मोनदों। BPF आ फैयै फैयै UPPL आव फैजोबनायनि लामायाव लाबाय। दा मोनसे खोथाखौ आं दिनै क्लियार बुंनो नागिरदों। बुंग्रोनो नाङामोन उसुबिदा खोनायो। MP इलेक्सननि उनाव BPF नि हाग्रामा पार्टआ UPPL दोलोआव मार्चाप जाजोबसिगोन। मोनसे खोथाया स्पष्ट, जोङो हाग्रामा बायदि सावरि जाग्रा गाथा जाग्रा जोंनि पार्टिया नङा। बिथांमोनासो हाजिरा होयै मानसि लाबोयो। जोंनिया बेवहाय निसिमानिल' गासिबो रायजो राजाफोर दङ। बेवहाय सासेबो मानसि लिडारफोरनि अनगा गुबुन बियाबनिफ्राय बेवहाय मानसि नुजाफैयाखै। गतिके गासिबो निसिमा बियाबनिनो जोब। सोरनोबा फैसा होनानै माबा बोखानानै लाबोनायनि जोंनियाव खारन गैया। मानोना रायजो राजाफ्रा सोलायनायखौ नुनानै, गुरस्लायनायखौ नुनानै, जौगाथायखौ नुनानै, खौसेथिखौ नुनानै सांग्रां जानानै, गोसो गुदुं जानानै दिनै UPPL आव जोङो जयेन जाफैदों। आं दहायनो बुंखाबाय, हाग्रामाया गावनो जोंनि UPPL दोलोआव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजों मार्चाप जानो थांगासिनो दङ। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।